आथिखालावहाय नोंथाङा दायो भटखौ होखांबाय? भटखौथ' होनाय जाबाय। जोंनि भट सेन्टाराव 945 दङ। ओरैनो सरासनस्रायै गुबुन बोसोरावबो गुबुन भट होनाय बोथोरावबो जोंना देरहाखायो। देग्लाय बांसिन मोनगोन बेखौ जोंहा आसा दङ। ओरैनो थांनाय बोसोरावबो जोंना ग्रिनखामोन। आंहा फोथायनाय दं एबार सुपार ग्रिन जागोन, एभार ग्रिन जागोन। गतिके रायजो राजाफ्रा खोब सांग्राङै देग्लाय भट होनो लैहोर लैहोर फैदों। साफ्रोमबो सिडली बियाबनि 30 नं सिडली बियाबनि भटार्स बिथांमोनखौ जोंनि पार्टिनि जानानै UPPL जानानै गुरैयै खावलायदों। समा गोबां दङ, बयबो ज' जाजाय फैनानै भट होफैनांगौ होननानै। सुद्द बसुमतारी बिथाङा गावखौ देरहागोन होननानै बुंदों। साफ्रोमबो बिजाथिया गावखौ देरहागोन होननानै मिथिखायो, खिन्थु जेनगोनखौ नुखानानै बिथांमोना केम्पेइनाव ओंखारखायाखै। दिनै सानसेनि हाबाफारि नोंथांनि ओरैनो गिदिंगोन, बहाबा जेंनाफोर जादों नामा बेफोरखौ नायथिंनाय जागोन।